हाब लोगोफोर नागिरना फैगोन ना फैसै जों ओंखाम जाखांलायबाय। हाब दाबो फैयाखैनो नोङो दाहाय बियो सोरखौ नेदों आगै? लोगोफोर नागिरनाहाय आब' दाबो फैया। फैनाय नंलादां। जाना फैगोन ना फैयाथाय फनबो हरफिनासै। बेखौनो नेबाय थादोंमोन आङो आब'। फैनाय नंलादां बियो। थ' जा बिदिब्ला खादाखौ गय हानो थिननोसै। थ'र' बिदिब्ला आब'। खादा गय हानो फैलाय जों जालायनोसै। औ बाजै थांगौ। आयौ आदा खादाया मा जाखो? आयौ माथो गोग्लैनानैसो दं। र' आं देलायनि। फाग्लाया मा जाखो? बिफांनिफ्राय गोलैनायाबोलै माबायालांदों आं मोसौ दोनसै। ना बाजै खावदे लाबोदों। नै बाजै खादाया गय हाननायानो गोलैदोंब्रा थै हाबलायथारदों। माबा नोंसिना नोंजोमायजोआ बेंगालराव थांबाय नो आयं। बिदिब्लाथ' जोबोर मोजांनि खोथा आयं। फै बाव जिरायफै आयं। जाबाय। आं गय लायनि आयं। नांथ'ला आयं आं थांनोसै। दे बिदिब्ला आयं। नै आइ। माबे? नोंना बिखुनजोआ बेंगालराव थांबाय नो आइ। हा माथो खालामनांगौ आंलाय? थाङा थांसिनसो थांदों। बिदिबा थांसै आं आयै। दे होमबालाय फिसा। बिदिबालाय नोंबो गैया आफाबो ओइ मा बिदिबाव दसे जिरायनोसै थ' बिदिब्लालाय आदा दै गय हाननाया मा होनामोनलाय? आं मा होनामोनलाय? औ बिदि बावाखैथ'। माखौ लाजिखोब्रा? नों रायखुमाखौ